अरननि राजा बुंब्ला जों माबे जुनारखौ मिन्थियो? सिंहखौ ना होनबा? नाथाय सिंहआ अरननि राजा माबोरै जानो हायो? जेरावनाखि हाग्रायाव सिंहनि अनगायैबो गोबां जुनारफोरबोथ' थायो। जेरै मैदेर, मोसा, लख्रा बेफोरबायदि जुनारफ्राबोथ' हाग्रायावनो थायो। गुबुन जुनारफोर बायदि अरननि राजा सिंहआबो बिमानि गोरबोनिफ्रायनो जोनोम मोनो। उन्दै समाव फिसा सिंहखौबो गुबुन जुनारफोर बायदिनो अन्थाव बाथाव नुयो, बामनानै लाथावथाव नुयो। गुबुन जुनारफोर बायदिनो सिंहनि उन्दै समाबो लोगोफोरजों गेलेग्रा, बिमाजों उन उन थाबायफाग्रा जायो। नाथाय जेब्ला हाग्रानि गासैबो जुनारफ्रानो देरनानै गिदिर जायो, अब्ला माखासे जुनारफ्रा जुनार जानानैनो थायो आरो सिंहआ बेसोर जुनारफोरनि राजा जाहैयो। नाथाय सिंहआ देरनानै गुबुन जुनारफोरनि राजा माबोरै जानो हाखो? बेबायदि सोंनायनि फिननाया जाहैबाय सिंहनाव माखासे ओरैबायदि गुन दं जाय गुना गुबुन जुनारफोरनाव गैया। सिंहनि माखासे गुनफोरखौ जुदि मानसिफ्राबो गाव गावनि लाइफआव एप्लाइ खालामो, अब्ला जों मानसिफ्राबो सिंह बायदि राजा जानो हागोन। बिदिब्ला मिन्थिनानै लानि सिंहनि माखासे गुनफोरखौ जाय सिंहखौ हाग्रानि राजा खालामदों। सिंहनि बै माखासे गुनफोरनि गेजेराव सेथि गुनाव फैयो लार्निं। मासे सिंहआ ओरैनो अरननि राजा जानो हाया। बेनाव ओरैबायदि गुन दं जाय गुना गुबुन जुनारफोरनाव गैया आरो बे गुनानो जाहैबाय लार्निं। उन्दै समनिफ्रायनो सिंहआ सोलोङो जे माबोरै शिकार खालामनांगौ, माबोरै गोहोगोरा जानो हायो बेफोरनि सोमोन्दै। जेब्ला फिसा सिंहनि बिमा बिफाया गुबुन जुनारफोरखौ शिकार खालामो, अब्ला फिसा सिंहआबो गोजाननिफ्राय थानानै नायहरो आरो बे नायाल', बेनिफ्राय बे सोलोङोबो। माबोरै थाखुमानांगौ, माबोरै होसोनांगौ आरो माबोरै बारसोनांगौ बेफोरबायदिखौ। बेबायदिनो फिसा सिंहआ बिमा बिफानिफ्राय गोबां रोखोमनि आदब खायदाफोरखौ सोलोंनानै लायो। बेबायदिनो जों मानसिफ्राबो जिउआव जेसेबां हायो एसेबांनो सोलोंनो नाजानांगौ। सोलोंनाया मोनसे ओरैबायदि गुन ना, गोबां मानसिफोरनि जिउखौनो फेमास खालामबाय, गोबां मानसिफोरखौनो गियानि खालामबाय आरो गोबां मानसिफोरनि जिउखौनो साक्सेसफुल खालामना होबाय। गोबां गेदेर गेदेर मानसिफ्रानो ओरैबायदि जायो, बिसोर सानफ्रोमबो गावनि जिउआव, लाइफआव मोनसे नङा माबा मोनसे गोदान सोलोंनो नाजाबाय थायो। नों बोरायानो जाथों, बुरैयानो जाथों, नाथाय सोलोंनांगौनि सिमाया माब्लाबाबो जोबनानै थाङा। नोंनि बैसोआ जेखियानो जाया मानो, जुदि नों सोरनिफ्रायबा सोलोंनो मोनदोंब्ला अब्ला नों सोलों। बे नोंनि सुथुरानो जायाथों मानो, जुदि नों बिनिफ्राय माबा मोनसे गियान मोनदोंब्ला, सोलोंनो मोनदोंब्ला, अब्ला नों सोलोंनायखौ नागारनो नाङा। सोलोंनो थाखाय नोंनि बैसोआसो खम जागोन, नाथाय सोलोंनांगौआ माब्लाबाबो जोबनानै थाङा। नैथियाव दङ ट्रेनिं। मासे सिंहखौ अरननि राजा खालामनाय नैथि गुना जाहैबाय ट्रेनिं। सिंहनि बिमा बिफाया जेरै गुबुन जुनारफोरखौ शिकार खालामो, बेबायदिनो फिसा सिंहफ्राबो गावजों गाव गेलेलायनायावनो ट्रेनिं बायदि खालामो। फार्स्टआव फिसा सिंहआ शिकार खालामनो थाखाय गुबुन फिसा जुनारफोरखौ टारगेट खालामनानै शिकार खालामो। बेबायदिनो लासै लासै देरलांनायजों लोगोसे गुबुन गेदेर जुनारफोरखौबो बियो शिकार खालामनो हाहैनाय जायो। ट्रेनिंआ ओरैबायदि मोनसे गुन ना, जाय मानसिफोरखौ स्ट्रं खालामो, हायै खामानिफोरखौबो बियो हाहोयो। आर्मिनि सैनिकफ्राबो ट्रेनिं खालामनायनि उनावसो सासे स्ट्रं आर्मिनि सैनिक जाहैनो हायो। सासे आर्टिस्टआबो ट्रेनिंनि उनावसो आर्टिस्ट जाहैनो हायो। आरो जायफोर UPSC क्लियार खालामनानै सासे IPS जानो हायो, बिसोरबो ट्रेनिं खालामनानैसो सासे IPS अफिसार जानो हायो। सेल्फ ट्रेनिंआ जोंनि जिउनि मोनसे जोबोद गोनां बुस्थु। जुदि नोंनि थांनानै थानायनि ट्रेनिंआ जोबोद मोजां, अब्ला नोंनि जिउआव, नोंनि लाइफआव जेखि प्रब्लेम फैया मानो, नों बेफोर गासिबो प्रब्लेमफोरखौबो जेबो मोननाय नङा, जेबो साननाय नङा। जिउनि गिदिर गिदिर प्रब्लेमफोरखौबो नों गोरलैयैनो सल्भ खालामनानै लानो हागोन, जुदि नोंनि जिउनि सेल्फ ट्रेनिंआ जोबोद मोजां अब्ला। थार्डआव दङ पेशेन्ट, धैर्य। नों सानदों नामा फिसा सिंहआ देरनायनि उनाव गुबुन जुनारफोरखौ नुबानो शिकार खालामो होननानै? नङा, बियो गुबुन जुनारफोरखौ नुयोब्ला हरखाबै बियो शिकार खालामा। बियो गावनि शिकारखौ नुयोब्ला सिगां बियो हाग्रायाव थाखुमानानै जमगोन। बियो ओरैबायदि समखौसो नेनानै थायो जाहाथे बियो गुबुन जुनारखौ शिकार खालामोब्ला गुबुन जुनारा गावनि जिउखौ रैखा खालामनानै जाहाथे खारग'लांनो हाया। माब्लाबा गुबुन जुनारफोरनि फालोआ सिंहनि सेरजों ज' ज' थाबायलांब्लाबो बियो हरखाबैनो शिकार खालामा। बे धैर्य खालामनानै नेनानै थायो आरो बे ओरैबायदि जुनारखौसो शिकार खालामो जायनि थाखाय बियो नेनानै थायो। माब्लाबा बेबायदिनो गोबाव सम गुबुन जुनारखौ शिकार खालामनो थाखाय सिंहआ नेनानै थाबाय थानांगौ जायो। जोंनि जिउआवबो पेशेन्ट, धैर्य थानाया जोबोद गोनां। जों जिउआव मा खालामो, मानसिफ्रा जेरै थिनो बेबायदिनो जोङो जेबो प्लानिं गैयालासिनो खामानिफोरखौ मावलाङो। जुदि जों जिउआव बेलेग खामानि मोनगोन, बेलेग टारगेट मोनगोन, अब्ला जों मा खालामो, सिगांनि खामानिखौ दोननानै गोदान खामानिखौसो मावनो लायो। अब्ला जों उनाव मा जानाङो, ओरैबो जाया हरैबो जाया, गेजेराव लांदां होननाय बायदिसो जानाङो। बेनिखायनो जों जिउआव जेखि टारगेट खालामा मानो
बे टारगेटखौ जोङो जेब्लायबो सानै हयैसो खालामनांगौ आरो बे टारगेटखौ मोननो थाखाय जोङो सिंह बायदि धैर्य गोनां जानांगोन। फर्थआव दङ fearlessness। मासे सिंहआ गावनि शिकारखौ सायख' खालामोब्लाबो गोनां जानायाव बियो गुबुन जुनारफोरजों फाइट खालामनो थाखायबो फावसायनानै थाया। बियो गावनि राजा जानायखौ मेनटेन खालामनानै लाखिनो थाखाय माब्लाबाबो खैफोदफोरखौ गिनानै थाया आरो बेजों बियो जुजिनोसो नाजायो। बिनि फिननाया जेखियानो जाया मानो, नाथाय बे सासे लिडार जानानै खैफोदफोरजों जुजिनो नाजायो, प्रब्लेमफोरजों बियो जुजिनो नाजायो। बेबायदिनो प्रब्लेमफोरजों जुजिनो थाखाय सिंहआ जेब्लायबो गावखौनो थाग थियारि खालामनानै लाखायो। बेबायदिनो मानसिफ्राबो जुदि जिउआव जेखि प्रब्लेम फैया मानो, जेखि समस्या फैया मानो, प्रब्लेमजों जुजिनो थाखाय, समस्याजों जुजिनो थाखाय जुदि गावखौनो जेब्लायबो थाग थियारि खालामनानै लायो, अब्ला मानसिनि जिउआव प्रब्लेमफ्रा, समस्याफ्राबो साफिनो हाया जायो। नोंनि जिउआव जेखि प्रब्लेम फैया मानो, जेखि समस्यायाव नों गोग्लैया मानो, बेबायदि थासारियाव नोङो गावखौनो लिडार बायदि खालामनानै प्रब्लेमजों सिंह बायदि जुजिनो नाजानांगौ। सिंहआ जेब्ला हाग्रायाव सोगोमोना, अब्ला बिनि सोगोमनाया 8 किल'मिटारसिम गोसारोनो आरो बिनि सोगोमनायखौ गिनानै खाथि खालानि जुनारफ्राबो बिनि खाथियाव साफिनो हाया जायो। थिग बेबायदिनो मानसिफ्राबो जुदि प्रब्लेमखौ सोगोमनानै सिगियोब्ला, अब्ला मानसिनि जिउआव प्रब्लेमफ्राबो साफिनो हाया जायो। 5आव दङ टारगेटखौ होसोथाबनाय। जेब्ला सिंहनि शिकारआ बिनि खाथियाव फैयो, अब्ला सिंहआ थाखोमानानै थानाय जायगानिफ्राय बेनाव जेसेबां बोलो दं, जेसेबां गोहो दं, बेफोर गासैखौबो हगारसारनानै बियो शिकारखौ होसोयो आरो बे जेब्लासिम शिकारखौ होसोनानै मोना, अब्लासिम बियो बे शिकारखौनो होसोथाबबाय थायो। सिंहआ गावनि शिकारखौ होसोनायखौ नुयोब्ला जों फोथायनाय नङादि बै सिंहआनोमोन जाय बेसेबा गोबावनिफ्रायनो जायगा दाबसेयावनो थाखुमानानै गावनि शिकारखौ जमनानै थाबाय थादोंमोन। सिंहआ ओरैबायदि साननानै गावनि शिकारखौ होसोयो, बेनो आंनि जोबथा शिकार होननानै। जुदि सिंहआ गावनि शिकारखौ होसोलांबाय थानायाव लामायाव जुदि गुबुन जुनारफोरखौ नुयोब्लाबो बियो थाथ'आ। जुदि बे सिगांनि शिकारखौ नागारनानै खाथियाव फैनाय शिकारखौ होसोनो लायो, अब्ला बेनाव गोदान शिकारखौ होसोनो थाखाय थोजासे बोलो थानाय नङा। बेनिखायनो बियो गावनि टारगेटखौ जेब्लासिम मोना, अब्लासिम बे मोनसे टारगेटखौनो गोसो होथाबनानै बियो होसोथाबबाय थायो। नाथाय जों मानसिफ्रा सिंह बायदि नङा। जिउआव जुदि माबा मोनसे टारगेट खालामनानै आरो बे टारगेटखौ मोननो थाखाय गोसो होथाबनानै खामानि मावबाय थानायाव जुदि सोरबा सासे मानसिया फैनानै बुंफैयो, ओरैबायदि नङालै, बेखौ ओरैबायदिसो मावनांगौमोन होननानै, अब्ला जों सिगांनि टारगेटखौ नागारनानै सर्टकाट खामानिनि टारगेटखौसो मावनो लायो आरो उनाव मोनसेबो टारगेटनि खामानिखौनो जोङो मावफुंजोबनो हाया जायो। नाथाय जुदि नोंबो सिंह बायदि साननानै मोनसे टारगेटखौनो मोननो थाखाय गोसो होथाबनानै खामानि मावलांबाय थायो, अब्ला रावबो साला सालिया नोंखौ गावनि टारगेटखौ मोननायनिफ्राय होबथानो हाया। दानिया सिंहनि जोबथा गुन, 6थि गुनानो जाहैबाय हारसिं। मासे सिंहआ बोरमा मैसोफोर बायदि फालोआव थानो मोजां मोना। बियो हारसिङैनो हाग्रायाव थायो आरो हारसिङैनो बेरायो। सिंहआ नुनायाव जेसेबांनो गिथावना, एसेबांनो बियो सिरि दरसि गोमजोर निजोम आखुनि जायो। सिंहआ हाग्रायाव हारसिङै थानायनि जाहोना रावबो गैयै हारसिं जानायनि थाखाय नङा, गावनि गोहोनि थाखायसो। बियो बबेबा दन्दराव थागोन, नङाब्ला बबेबा गिदिर अन्थाइनि सायाव जिरायनानै हारसिङैनो सिरि गोमजोरै थागोन। बियो रावखौबो ओरैनो सैमाबादि सोंनायनि हुदा गैया। बियो गावनि राजा जानायनि रेसपेक्ट आरो डिगनिटिखौ मेनटेन खालामनानै लानो रोंगौ। जों मानसिफ्राबो जुदि अरननि राजा सिंह बायदि हारसिङैनो गासिबो प्रब्लेमफोरजों जुजिनानै, गासिबो समस्याफोरजों जुजिनानै गावखौनो जुदि मेनटेन खालामनानै दोनो, अब्ला राजा बायदि नोंबो गावनि जिउखौ दानानै लानो हागोन। एक्चुअलि जों मानसिफ्रा ज' लोगोफोरजों थादावनो, ज' मानसिफोरजोंसो थाग्रा हुदा जालाङो आरो जिउआव जेखि प्रब्लेम फैया मानो, बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय जोङो गुबुन लोगोफोरनि हेल्प लाग्रा जायो। नाथाय सानबेसे गावनि जिउनि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो थाखाय नोङो गुबुननि हेल्प लाबाय थागोन? बेनिखायनो नोंबो गावखौनो राजा बायदि मेनटेन खालामनो थाखाय जिउनि गासिबो प्रब्लेमफोरखौनो हारसिङैनो सल्भ खालामनो नाजा।